हेलो लोगोफोर गुड इभिनिं आंनि बे गोसो गोरबोजों गोसो जिउजों गासैखौबो बरायहरो आंनि मेन थांखियानो जाहैबाय भिडिअ लाबोनाय थांखियानो जाहैबाय आं मोनसे मोजां निजोम जायगायाव दंफैयो भिडिअस खालामनोनो मानो होनबा नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय जाय सिस्टार बिनानावाना उन्दै गथ' प्रेमि दैमारि मेडिकेल हस्पिटालाव दङ तेजपुरावहाय बेयो गोबां उन्दै बैसो नालाय गोबां खस्थ'जों मोननैबो किडनियानो माने डेमेज जादों जाहैदों मोननैबो किडनियानो प्रब्लेम जाहैदों तो बेनि थाखाय गोबां बिमा बिफाया खस्थ' खालामबाय बिमा बिफाया गोबां नाजाबाय थेवब्लाबो ना नाजासे नाजानानैबो दिनैसिम रिकभार खालामनो हायाखै आरो लोगोसे थाखा फैसानि प्रब्लेमलाय बिथांमोना भिडिअस खालामनो रिकुवेस्ट खालामदों न'खरनिफ्राय आरो लोगोसे नोंथांमोननि आर'जनि जोबोद गोनांथि नोंथांमोननि प्रेयारनि गोनांथि मानो होनोब्ला नोंथांमोननि प्रेयारानो नोंथांमोननि आर'जानो सोरनिबा बिनायखौ इसोरा खोनासङोब्ला निस्सय रिकभार मोननो हायो जेरै दाखालि बावैसो जालांनाय फादार जय सोमखोर बसुमतारी आरो लोगोसे सासे सिस्टारनि बिमा नोंथांमोननि सिगाङाव आं बारे बार भिडिअस लाबोखाबाय नोंथांमोननि आर'जनि गेजेरजोंनो बिथांमोननि जिउआ गोदान लाइफ मोनफिनदों गोदान जिउ मोनफिनदों थिग बेबायदिनो ना दिनै बे बिनानावनि थाखाय नोंथांमोननि अननाय नांगौ नोंथांमोननि सापर्ट नांगौ लोगोफोर नोंथांमोना स्क्रिनाव होनाय स्केनार आरो नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय सावगारिखौ नुदों प्रेमि दैमारि बिनि थाखाय आर'जाव लाफादो लोगोफोर आं गोबांखौनो फोरमायनो सम गैया आं बे भिडिअसखौ गुसुङै सुंद'यै खालामनो थाखाय आं बेयाव फैदों निजोम मोनसे जायगायावहाय जाय जायगायाव आंहा फोथायनाय दं ना निजोम जायगा जाय जायगायावहाय इसोरखौ दोननाय जायो आं बे जायगायाव फैदों माने आंबो उन्दै रिकुवेस्ट प्रेयार खालामनो थाखाय फैदों आरो लोगोसे नोंथांमोनाबो बे जोंनि अलखद समाव एबा बिथांमोननि खैफोदनि समाव नोंथांमोननि आर'जनि जोबोद गोनांथि लोगोसे जि हायो थाइसे थाइनै नोंथांमोना सापर्ट खालामलायदो मा गामि होनदोंमोन उदालगुरि बावबाय आङो सनाय खाथियावनो गामिनिया उदालगुरि साहाथिंजायहाय गामि नामखौ बावलायबाय आं नोंथांमोना मिथिखागौ गोबाङानो नोंथांमोना फोरमायलायदो गावजों गाव मानो होनोब्ला आंहा इमान खास नङा जेनेबा दसेनो बुङोब्लाबो गोसोआव थाजोबा मानो होनबा आं खोनाबाय थाया खोनानायालाय खोनाबाय दंमोन गरायमारि नैबे उदालगुरि गरायमारिनि नङा उदालगुरि टाउननि साहाथिं सनाय खाथियावहाय मोनसे गरायमारि गामि दंबावो बिनिफ्राय जुवेल होननायनि फिसाजो नोंथांमोना गोबाङानो मिथिगौ नोंथांमोना फोरमायलायदो गावजों गाव किडनि डेमेज मोननैबो नोंथांमोननि आर'ज नांगौ लोगोफोर जिमान हायो भिडिअसखौ शेयार खालामनानै हो आरो लोगोसे हानायमानि सापर्ट खालामदो आरो नोंथांमोननि प्रेयारनि गोनांथि लोगोफोर बे उन्दै गथ'नि बे अलखद समावहाय नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि सापर्ट नांगौ गावजों गाव नङा होमबा लोगोफोर भिडिअसखौ आं एसेयावनो दोनथ'बाय नोंथांमोननि अननाय बोर आशीर्बाद मोनगोन होननानै आं आसा आरो मिजिं खालामो थेंक इउ स' माच बे भिडिअसनि गेजेरजों नोंथांमोन नायग्रा साफ्रोमखौबो आं गोसो गोरबोजों बाख्नायहरो सिबिहरो खुलुमहरो लोगोफोर हामबायसै